आं दारे बुंखादोंमोन रिहन दैमारि सार देरहायोब्ला आं 4 नम्बर बनगुरुनिफ्राय आं गामि सरगियारि जानानै आं अमा मासे जाहोगोन होनना बुंदोंमोन। आं बे खामानिखौ दिनै मावदो। जय बीबीएफ की जय, जय बीबीएफ की जय, जय रिहन दैमारि की जय, जय बीबीएफ की जय, जय हाग्रामा मुलियारि की जय। गिबि गिबियावनो बहुद खुलुमो बिपिएफ हानजानिफ्राय जिथुनिखि जों जयजुक्त जादों रिहन दैमारि सारनि मुङाव जोङो इयुथ हिसाबैब्लाबो गार्जेन हिसाबैब्लाबो जिथुनिखि देरहानाय जिथु फलाफल मोन्दों बेनि थाखायनो जोङो दिनै गामि समाज हिसाबै रायजो राजा लानानै रंजानायजों जोङो दिनै मोनसे समाजखौ जानाय लोंनायनि खेथ्रआव जोङो जेनेबा एसे बुंनो थाङोब्ला इंलिसजों बिजि बेयाव माने रंजादों आरो जानाय मोनसे जुगार लादों बेयावनो जों रंजादों खारन सारनि जिथुनिखि मेन जोंना देरहानाय लामायाव जों जिथु नाजादों रायजोआ बयबो हेफाजाब होदों बेनि थाखायनो सारनिफ्राय एसे अननायनि गेजेरजों गासिबो रंजादों आरो जोंहाथ' बहुत रंजानाय गोजोननाय थागोन मानो होनब्ला बिथाङा जिथुनिखि थांनाय 10 बोसोर मन्त्रि हिसाबै बिथाङा दङमोन एक्सपिरियेन्स दंखायो मानो होनब्ला बेयाव जोङो फोथायनाय दंखायो बिथाङा मोजां खामानि मावगोन जोंनि भैरबकुन्द समाजखौ आरो डेभेलपमेन्ट लामायाव लांनायाव बाहागो लागोन लोगोसेनो थांनाय जिथुनिखि मिटिङाव जोंनि हाग्रामा सारा बिथाङा बुंथारलांदों मानो होनब्ला बिथाङा सेकेन्ड जोंनि सेक्रेटारि अफिस बानायगोन लोगोसेनो डिपुटि चिफआ साराबो बिथाङाबो हेफाजाब होफागोन जों गोबां फोथायनाय दङ बेनि थाखाय जों आसाफारि एकदम 110% बिथांनि नाजानायाव गोबां डेभेलपमेन्ट जादों लामा दग्रा गैयामोन कारेन्ट गैयामोन दालां गैयामोन सरकारि स्कुल गैयामोन एलपि स्कुलफोरा गैयामोन बेफोर जौगादों जोंहा फोथायनाय दङ बेनो दिनै 28 सिटआव बिथाङा देरहानो हादों समाजखौ फोथायहोदों समाजाबो फोथायदों बिथांखौ जोंनो 4 नम्बर बनगुरुम होनना बुङो बे बनगुरुमाव दा आं दारे बुंखादोंमोन रिहन दैमारि सार देरहायोब्ला आं 4 नम्बर बनगुरुनिफ्राय आं गामि सरगियारि जानानै आं अमा मासे जाहोगोन होनना बुंदोंमोन। आं बे खामानिखौ दिनै मावदो आरो बेजों लोगोसे खालि अमाल' नङा आं अलरेडि आं जानाय लोंनाय गासै बेबस्थाखौ आं इयुथखौ लानानै आरो समाजखौ लानानै आं बेखिनि खामानिखौ आं मावनो दिनै हाबाय आं बहुत गोजोननाय दं आरो नोंथांमोननिसिमबो बेसिम सफैनो हानायनि थाखाय आं बहुत गोजोननाय बावदों आंनिफ्राय रिहन दैमारिया देरहानायनि थाखायनो आं बे खुसिजों जाहोदों आरो आंहा फोथायनाय दङ फैगौ समावबो बिथाङा रिहन दैमारिया जोंनि गामिनि थाखायबो मोजां खामानि मावगोन आरो समाजनि थाखाय बिथाङा अलरेडि मोजां खामानि मावगोन आंहा बे फोथायनाय थानानै आं दिनै बेखिनि आयोजनखौ खालामनाय जाबाय।